नोंथांमोननो दिनै आङो नैबे Btrinfostudio इउटिउब चेनेला मोनसे गुरुत्व मोनसे आङो बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव होना फैबाय नोंथांमोना मोजाङै खोनासंदो आङो भिडिअखौ होजोबगोन नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि जाबाय मा लोगोफोर मिथिनो मोननाय बायदिब्ला कालिंदुवार ब्लकनि आन्डारावहाय दिनै गोबां रोजा रोजा दिनै BPFao जयनिं जादों बावहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला 1700नि प्लास गोजौआव जे UPPL BJP आरो बायदि बायदि दोलोनिफ्राय दिनै ओंखारनानै BPFao जयनिं जादों आरो बे जयनिं जानायनिया मोनसे BPF हान्जानि थाखाय मोनसे देरगाथाव होननानै मिथिनो मोननाय जादों जे दिनैहाय UPPL BJP खौ दिनै जायफोरनाखि थादोंमोन नाथाय बिथांमोनखौ दिनै BPF नि आदर्शखौ नीतिखौ मोजां मोननानै दिनै UPP नि सरकार थासेयावबो दिनै BPFआव जयेन जादों होननानै जों बेखौ मिथिनो मोननाय जादों ओमफ्राय दिनै बिनि गेजेरजोंहाय दिनै आगु जेनाखि BTC नि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों कि फैबाय थानाय जेनाखि MP इलेक्शन बेवहाय कालिंदुवार ब्लक हिसाबै बेवहाय पुरा माने क्लीन जाबाय साफा जाबाय बेवहाय BPF निफ्राय थोजासे महर मोनगोन आरो फैबाय थानाय जेनाखि इलेक्शन बेवहाय BPFआ देरहानो हागोन MP इलेक्शनावहाय बेखौ बिथांमोना मिजिंथिदों आरो फिन आरो बेफोरबायदि गोबां बहुत UPPL आरो BJP कंग्रेस गुबुन दोलोनिफ्राय आरो BPFआवहाय जयेन जानो थाखाय गोबां मानसिफ्रा कन्टेक्ट खालामगासिनो दङ आरो बे खोथाखौ बारगाव जेनाखि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो मिडियानि गेजेराव दिनै बिथाङा फोरमायथिनानै होदों दा बेखौ जोङो मिथिनो मोनदों कि UPPL नि गभर्नमेन्ट थासेयावबो दिनै UPPL नि गोबां सापर्टारफ्रा दिनै लोगोसेनो BJP नि गोबां सापर्टारफ्रा दिनै UPPL BJP कंग्रेस बायदि बायदि राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै BPF राजखान्थि हान्जायाव जयेन जादों जों बेखौ मिथिनो मोनबाय दा बिनि गासिबो बाथ्राखौ आं नोंथांमोननो होगोन आं भिडिअखौ डिटेल्सै होगोन नाथाय बिनि सिगांसो आं नोंसोरनो मोनसे भिडिअ होनो नागिरदों बे भिडिअखौ ससे नायग्रोदो बिनि उनाव आं क्लियार बुंनानै होगोन नायगिरदो इलेक्शना कोनो कम्प्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार पिउरलि BPF सापर्टार जोङो बिराद मोजाङै सावरायदों हा दंखायो नोंथांमोना फरेस्टआव दाथां दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों किन्तु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन आंनाव स्पष्ट प्रमाण दङ बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना लोगोफोर मिथिबाय नङा होमबा जेनाखि थांनाय सानखालि जेनाखि चिराङाव इलेक्शन खालामदोंमोन 22 घर जे लावख्रिगुरि गामिनि दा बेखौहाय BTC नि जेनाखि हाग्रा बिफाननि EM मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सारा माने क्लियारिफिकेसन होबाय जे बेफोर टटेलि 22 घरबो BPF नि सापर्टारजों होननानै बिथाङा दिनै बुंदों गासिबो 22 घरबो BPF नि सापर्टारजों आरो बावहाय बारगाव जेनाखि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारियाबो सापर्ट दंफायो आरो लोगोसेनो बावहाय मा खालामदों होननानै बुंदों बनसुनि दैदेनगिरिफ्रा बाव सापर्ट दंफायो होननानै दिनै फोरमानजों प्रुफजों लोगोसे दिनै हाग्रा बिफाननि EM मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सारा फोरमानखौ होबाय बिथांमोना बाहाय बिथांमोनखौ लबार गायहोनो हाजिरा हिसाबै लांदोंमोन मानो थानो थाखाय खालामदोंमोन नाथाय दिनै बेखौ मिथिनो मोननानै दिनै इलेक्शन खालामनाय जाबाय आरो बिथाङा होननायबावदों कि खुनु बाहाय मोनसे कम्प्रमाइज गैया नो कम्प्रमाइज इलेक्शन खालामनायावहाय खुनु मोनसे कम्प्रमाइज गैया कम्प्रमाइज खालामनाय नङा BTR गभर्नमेन्टआ होननानै दिनै बुंदों दा फैदो अब्ला जों लोगोफोर जों मिथिजोनो दि हाग्रामा महिलारि सारा मा बुङा बेखौ फै ब्लक कमिटि BPFआव जयनिं सेरेमनी प्रग्राम जयनिं सेरेमनी प्रग्रामত टोटल BJP UPPL एटू मिलाई पेलाई 1700 मटते 1700+ जयनिं कराइছে আৰু আমি যেটো দেখিবলৈ পাইছে কালিংদুৱাৰ ব্লক হিচাপে আমাৰ BPF দলে খুব ষ্ট্ৰং হৈ আছে আৰু আগন্তুক যেটো MP নিৰ্বাচন এই কালিংদুৱাৰ ব্লক হিচাপে যেনেকুৱা BPFক মানে সহায় কৰিব লাগে আমি যেটো ভাবিছিলো ইয়াতকৈ বেছি ইহঁতে সহায় কৰিব পাৰিব বুলি মই গম পাইছো খুব ভাল কালিংদুৱাৰ হিচাপে পজিটিভ আৰু এনেকুৱা জয়নিং সেৰেমনি প্ৰগ্ৰামটো অকল কালিংদুৱাৰ নহয় বিভিন্ন ঠাইতো হ'ব আমাৰ বাক্সাত হৈ আছে ওদালগুৰিতো হ'ব বা কোকৰাঝাৰতো হ'ব আৰু চিৰাঙতো হ'ব এই প্ৰগ্ৰামটো কন্টিনিউ চলি আছে অহাকালি নাই পৰহি দিনা আকৌ বাক্সাত আছে অনতে আপোনালোকে চাব যেটো জয়নিং সেৰেমনি প্ৰগ্ৰাম ব্লক ৱাইজত ইয়াত মানে
হাজাৰ হাজাৰ UPFL মানুহে আমাৰ লগত যোগদান কৰিবলৈ আহিছে এইটো প্ৰমাণ কৰা যায় যে আমাৰ BPFৰ ফিউচাৰটো খুব ভাল বুলি আমি ক'ব পাৰোঁ আজিৰ দিনত সেইখিনি কথা